हाय गाइस खुलुमबाय नोंथांमोन बयखौबो नैबे आंनि डिडि प्रडाक्शनाव नोंथांमोनखौ आङो गिबियावनो आंनि चेनेलाव बरायनानै लाग्रोनाय जाबाय। ओमफ्राय जोंनि दिनैनि भिडिअ'आनो जाहैबाय माने दुब्लियाव थांनो नागिरदों आरोना। दिनै फार्स्ट थांनोसै आङो, माने थाङैया बिराद गोबाव जाबायमोन। ओमफ्राय आङो दिनै फिसाजोखौबो लांनो नागिरदों आरोना। ओमफ्राय आंना फिसाजोआबो उन्दुसिगोन। ओमफ्राय आंजों लोगोसेथ' सोर थाखायो नोंथांमोना मिथिखायो, आंनि मुथु थाखायो। ओइनि सिगाङावहाय थांबाय थादों आरो बियो खदाल लानानै। माने होमब्ला जोंहा ट्रेक्टर होनो नागिरदों आरोना दुब्लियाव फाथो फोनो थाखाय। ओमफ्राय बेखौनो एसे माने मानसिफोराबो एन्जर जावनानै हाखौ बोरैबा जावख्लेंजोबना दोनथारदों आरोना। ओमफ्राय बेखौ एसे समान खालामना दोनहैखानो नागिरदों आरो। ओमफ्राय मुथुआ गाव हारसिं जानायखाय आंखौ लोगोआव लाफाबाय आरोना। ओमफ्राय र' आं नोंथांमोननो देखायनो आरोना जोंहा मुथुरामखौ। नै जोंना आबादारिया आबादारि गोदान मुगानि आबादारि आं। एन्जर जावनाय हाखरखौ माने ट्रेक्टर एवगोन नालाय स्लिमहैनो नागिरदों आरो, नङाबा ट्रेक्टराव गब्रायगोन ना। होमबा लोगोफोरजों जों भिडिअ नायफैबाय था। थांबाय थानोसै जों बिदिबा। आयु खदाल लानो नांसिगौमोन, बिमा फिसाजों सानैखौबो फोनांनानै सेस खालामगौमोन आंलै बे दिनै। गैला जोंना फिसाजोआबो उन्दुनो ओंखारनानै नै मा बायसा जाना दङ। दुब्लियाव फैदों मामा दिनै सना दुब्लियाव। मामा अयथासार बरायनांगौ उन्दुबा। ओइ साथा लानांगौ नामा? थांगासिनो जों। मानसिफोरना याव होजोब्बायानो नै लोगोफोर, माने फाथो फोनायनि सिजन नालाय जोङो फाथो फोगोरो, ओमफ्रायसो फाथोखौ दानखांनानै माइ गायो। जोंना बै नै दुब्लिया, बै आलिखौ बारनानै नै बिमा फिसा नोंसिना मेदामा थाबायगासिनो दुब्लि दुब्लि। माने सिगां जोंना आदि बा खिथिखा होयोमोन आरो हाखौहाय। ओमफ्राय देग्लाय न'आवनो गायनोसै माथो ट्रेक्टरसो एवखासै आजिखालि ना। ट्रेक्टर होनानै ओरैनो खामलाफोर गायनायाव मानायाव आलि खोनायाव माबानानै न'आवनो गायनो सानबाय आरो। गावबागाव हा गावबागाव एसे खस्थ' खालामनानै आबादखौ दिखाङाबा आजिखालि दाम गोजासै माइरं गासै ना मा होनो लोगोफोर? नोंलाय बेसेबां इन्टारेस्टेड दं देग्लाय आबाद खालामगोनाव? आरो मा बुंलाय हा खुसिथ'। आरो बैजोंसो लामाया, बै मोसौ गोसोम एवनानैबानो दोनजोबदों आरो मानसिफ्रानाबो दासिमबो, माने फिनसे एवनानै दंजोबो। जोंना देमसि दंमोन आरो। लोगोफोर नै दा जोङो दुब्लियाव मोनफैबाय आरोना। ओमफ्राय आंना नै फिसाजोआ ओरैबायसा दावरावना, उन्दुआबो मायाबो बिसिना नागिरलायदों। बेनि आंना मुथुआ जावगासिनो दं आरो दा। दे माबायसा मोनदों? मालाया एन्जर जाबाय, नोङो जावनानै फबफिननांबाय हाखौ। मा खालामनो? बिफाया खामानि मावनायखौ जि मोजां नायबाय थादोंमोन जोंना फिसाजोआ। ओइ दे नङा दे नङा दे नङा ने मामा ने देखायनामोन नोंखौ सना हा देखायनामोन बाबाखौ नायदों नोङो? नै लोगोफोर खरसेखौ हाबोबाय आं, खरसे एसे फिसामोन। बेथ' नै बिराद गुवार जावग्लुंलांनायनि, एन्जर जावग्लुंनायनि आरो। माने केमेरायाव बारा गोथौ नुबावाखैसो, बिराद गोथौ आरोखि। गुवारनो आलि सिदाम आरो बेखौनो नै
जावफ्रुलांगोन बेखौ फबनांनोसै आं दा बेयाव मोनसे बैयाव मोनसे मोनथाम दंबावो आरो बेजों खोथा हरथाम बेखौ फबलांजोबबासो एवहोनो हागोन ट्रेक्टरखौ नङाबा एवजानाय नङा ट्रेक्टरफ्राबो उन्दुबाय आंना फिसाजोआ दासो ओरैबायदि फरायनो गोनां जायो उन्दुनायनि सिगां उन्दुथोंसै दसे मेंसोबायनो जोंना मुथुआ एफा गिदिर जावदों मानसिफ्रा एसेबो साननाय गैया नालाय एन्जर जावबा मालाय बेबायदि एफा गोथौ जावनांगौ ओमफ्राय जावदोबाबोथ' हाखौ खोना गालांफिननो हायोना ओमफ्राय नै दा एफा खस्थ'यै खोनो गोनां जादों दा बाब्रायनो एफा गोथौनै बेखौ जावनानै फबफिननो गालांनाया बिराद गोरोन्थि जाबाय बिसोरना जाय जावदों बे एसे बुजिनांगौमोन आरोना बिदिनो हरलाय मेंबाय माला बिसोरा गोग्गोयै बेदर मोनजाबाय ओमफ्राय नोंहा दा फबनो गोनां जाबाय साला दुब्लियाव थानो बानानै बिसना लिंबोनाया माबायदि खालामबाय बिसिनायाव खुसिनो थाखाया दाना आखायाव बेलथायला ओइ kucing Mama lah फारलाबायदोंना बेखौनो बोथ्रोदगासिनो दं आं दायो फाथोखौथ' एसे बुरजायैनो फोनो सानबायलै लोगोफोर एकदमबारे गुवारैनो देग्लायसो खेथि खालामजेननाय ओमफ्राय फाथोखौ गुवारैनो एकदमबारे फोहोनोसै बिराद मोजां नागिरदों मासे दंबाव बेखौ बोथ्रोदजोबनांगोन साइड खालामजोबनांगोन दं बैनिफ्राय नै बे बारि नै गय बे बारिसिम एवथारगोन आरो नैबे दहाय खास्लायबायमोन आङो खुन्थिया दोनाया एसे गोजानाव दोगासिना बारबोफिनबाय नै दा एवनायाव डिस्टार्ब खालामबोयो बे आलिसिम एवनांगौ बोथ्रोदबावनोसै नै आलै नङाबा दा एवब्रुंलांजोबनानै दुरुंफ्रांजोबनाय नोंसिना ओरैजा नै माथो हायाबो गोराथारलै गरम लोगोफोर दोस्रोदजोब्बाय आं स' लोगोफोर जों दायो नै ट्रेक्टर हालेवखांहोनानै न' फारसे आवगायफिनबाय आरो ओमफ्राय बिसोरो आङो ग्रोब दै लाबोदों बिमा फिसानो दै गांबायमोन ना आं Mami. Này mới đang hút đang lửa. Đây từ bên này, cả sini. Itu not mulai. Tungguin sih. दायो जों नै लोगोफोर दुब्लिनिफ्राय माने न'आव सफैफिनबाय आरोखि ओमफ्राय न'आव सफैनायजों लोगोसे गामिनि महिलाफोर न'खर गिर्जा खालामनो फैदोंमोन आरो जोंनावहाय ओमफ्राय दिनैनि भिडिअखौ एसेयावनो
दोनथ'नोसै नेक्स्ट भिडिअ थाबैनो लोगो मोनफिनगोन लोगोफोर बाय बाय होनला ने